Dictionary na. एरदों दा खामानिया बेनोसै आरो जोंना नै खानाय दारि लावलांजोब्बाय होनबाबो औवा नागिरनांगौ उफाय गैया। ओइ बुखावना सिफुं गंसेनि थाखाय इसेबां खस्थ' नै दिनै फैलायबाय जों। हाजोआव फैदों। बबेनि मानसि नों बबे जायगानि? दतमा। दतमानिफ्राय बेबो बिफोरलायबाय। दतमानि। औ। बे बिजनिनि आं बिजनिनि। एफा गोजान। एथ' गोजान गोजाननि। ओमफ्राय नैबे जाहैबाय बावखुंग्रि हाजो। बै हाजो थिखिनियाव थांगोन, बेयाव लायगोन औवा। सिफुं गंसे बानायनो थाखाय औवा लांनो बेसेबांबा गोजानाव फैनांगौ नै। नायलाय साबैसे दं हाथियारफ्रा। नै आदाखौ लाबाय लकेलनि मानसिखाय मिथियाना गोदान सोदान माबायदि माबायदि थायो बेखायनो। ओइ गाज्रि नुयोलै एथ' बुरजा बिदि सेंग्राफोर गैयाबा नोंसोरखौ। गासिबो औवा लांनो फैदों सिफुं बानायग्रा गोजा। नायनोसै बेसिबां मा मा दं। या एक्सनाव ओंखारबाय एबार फुरा रेडिखासै नै। रायलायदो। नामजालबो लाबाय थफिबो हमबाय फुरा लाजोबखाबाय। जुथा नङाबाथ' जाखाया। एबार आख्रमन खुलुमनासो जागोन आंनो। जालालै। जाखायो। औवा नांगौ, औवा नांगौ नोंनो, औवा नांगौनो बेनो। औवा नांगौ। ओइ औवा नांगौ नामा नोंनो? औवा नांगौ। औ बेबो नङा। मैया सानै गैयाबा। औवा नांगौनो औवा। बे हाजो गाखोगोना जा सासे दां हायलाय आं। बा गोबाव नागिरै नागिरै मोनफैबाय औवाखौ। वाव क'क्राझार नामा बे? क'क्राझार। नै औवा मोनफैबाय। औवाया नै मोनफैजोब्बाय। होनलाय माबायदि गिथाव गिथाव जायगायावसो थायो औवाया। बेनो औवाया गोजा गासिबो नै फुरा गुदिनिफ्रायनो गोलावखा। उफ। दा दाननोसै लागावनोसै नामजाला होनानै। है है बरिया। होस गलांगोन गलांगोन औवा दांग्राफ्रा। होबायलै। ओइ मालिक गैयाना ओंखायनो गोसोबायदि दानलाबायनो मोनदों। औवाया नै बरिया बरियाखा। फाग्ला जादों औवा गंसेनि थाखाय एथ' गोजान फैनांगौ एथ' गोजौआव। ओरै फुरा दुनियाखौनो नुहुरखायो। ओरै माबा थांबाय क'क्राझार टाउन। औ आयदै नोगोर मेंबाय। हनै लांदां गेजेराव फैबाय। बेसेबांबा बुरजा दानबाय। ओरैबो दं दानखानाय। है र' ओइ मोजांबो गाहायाव थल थबो लांगोन। अके फार्स्ट स्टेपआ कमप्लिट जाबाय। थाखोसेयाव दानबाय दाना गोजौसिनाव होलांबावसैलाय। थाखोबाव नङा एबार जौसिनाव थांसैलाय। थबाव गोजौसिनाव जायगायाथ' नै बारस'ग्रा नुखायो दा। गोमो गोसोम ब्लेन फैग्राल'खा। आपेल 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 वाव आपेल आख्रमन नुबाय मानसिफ्रा मोजां नंखाया खानाय दारि लावजोब्बाय नै साफा। गिदिंलाय गिदिंलाय मानसिया सेस। बाव थाग्रा नुखायो दा हाजो थाग्रा। नुयोथ' आरो। ओइ आख्रमन। आंना दारि लावाखै। दानदो बेबो जायो आसलखा जोंना औवा दानग्राया बोलोग्राखा आरो खबस्लिंल' होखायो हो हो नागाव बेखौबो नागाव नागाव ओरैबायदि सिल सिल बैबो हो नागाव ओइ होसिनसै ओइ दुद्रुबायसो औ आयदै नोगोर मेंबाय हनै लांदां गेजेराव फैबाय। बेसेबांबा बुरजा दानबाय ओरैबो दं दानखानाय। लागाव। बोख्लायबाय नै दा बोख्लाय फैगासिनो नालाय लामाया माबायदि ज्राव थांनांगौबा मोखां गन्थंल' नङा आथिंबो थानाय नङा आखाइबो थानाय नङा। फैद' ओइ एखमबा सिफुं दामो फैद'। दंबावोमोनलै लाबाय बोख्लायनोसै एबार साक्सेस लाबोनो हाबाय हाबायलै आंहा ओइ सासे लाबोबावगौ अह गारदो बे जायगायानो मोजां ना मायानो मोजां फिउ एथा दासो जादों इयाव दंबावो दै लोंनांसिगोन। जिरायनोसै। आपेला नै आपेल गोजा। मोनबाय। जाजागोन ना? खाबाय। जाजागोन ना आपेल? जाजायो। आपेल नङा होनबा बेयो? जानो माथो एसे दस्रा नंगौना नङा जाखो? आपेल ना मा जाखो? आपेल नामा जानाय नालाय हाखावलाय आपेल आपेल बायदि हैद आपेल ना मा जाखो? हाइस जाजागोन आ गोलोमबाय ओइ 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 मा मा दं? लाय ओरै गाहायाव ओरै थिं फै। नारेल। लाबोबावगौ नै बान्दोल मोनसे गारजाबदोल'। यो लाबोबाय। या या या। या या। नै एसे बुरजा लोंबाय आं जेबो जाया माथो दाबो मेंबाय गाखोबावनो। गाखोजागोन उनावहाय। बेखौ लोंखांनानै दानस'जोबबाय दानस'गासिनो आंनि बस्थायाव पेकेट खालामगासिनो दं। गिदिर पेकेट। औवा लांफैनो हाजोआव नै बस्थासे लाबाय फुरा बस्थासे आदै हाब दोलाबायमोनलै बेफोरो रेजेक जाबाय नै बिसोरबो लांनो फैदों। जोंना खानालै। बबेनि बिसोरो? दोथोमानि। दोथोमानि। जों फानालै। दतमा अन्थाइजारनि नामा नैबे? नैया मा बालाजार? दतमा बाजारनि गासिबो। दतमा बाजार खाथिनि लाम लाबाय। जोबदों दा खामानिया। बेनोसै आरो जोंना नै खानाय दारि लावलांजोब्बाय, होनबाबो औवा नागिरनांगौ, उफाय गैया। ओइ बुखना बेनो सोना होनोसै मोजां मोजांखौ। खादो उल्थासो। दा नै जानाय टाइम जाबायना, होनोसै। बोखांना उल्थासो। अनला। आं बोखानासो उल्थासो। मा मा ओंख्रिब्रा? दालि ओंख्रि। बे सासेनालाय? अनला। अनला। चिरां हटेलनि। चिरां हटेलनि। ओमफ्राय नै ओरै दं मैथा सयाबिन, ओमफ्राय ओरै सोना रुथि। रुथि गोरान जाग्रासोलै बिसोर, ओंखाम जाया। नोंस्रा हिनजाव दंजायो नालाय मोनजायोब्रा ओंखाम। बानलु फासावनो ओइ बे सामस गैलाना? जाखांबायना, जाखांनानै मानसिफ्रा गोबाङानो बुङो एसे रेस्ट लानांगौ, बेखायनो जोंबो रेस्ट लानायनि बुस्थु बानायनाय र'। ओइ जाखांनायनि हाजोआव फैबाबो नुबाय जाखांनानै मा मा गोसोखाङो। जाखांनानै मालाय इन्जय भिडिअ खेबदों, रिल्स बानायदों, बिस्राबो जिरायदों, लास्टआव उन्दुलांबावबाय। ओइ उन्दुलांबायलै बेनो भिडिअ खेबलाय उन्दुलांबावबाय। जाखां लोंखां जिरायखां इरिखां ओंखारफिनबाय नै दिरुंखौ खेवबाय हैयांखौ, ओमफ्राय दसे दाबसे जायगायाव थांसैलाय गोजौआव। लकेसन चेन्ज एबार, दाना बिनिफ्राय दस्रा जायगायाव थांसैलाय। बोरैबा थाङोलै। ओइ दोनथारनांगोन। बानथारा खासियाफोरनिसो माथो। सेस दै गजोब्बाय बेसेबांबा गोजौ हाजोआव दै गांनाया जाला नै, बेखौनो लोंनांसिगोन। हाजोनि दैखौ आजावबाय। फुंखानि दै। आं होनायसै हाइजेक। नोंनो। मानसिखौनो हाग्रा बायदि नुखायो बेखौ खानायजों माजों बारा। बै उ उ उन्दैया आफ्रिकानिया गथ' गथ'आ। मा? दे बरियालै, हाजोनिखौ होबाय। नुवाखै नों दैखौ ओंखारलायनायखौ मा ओंखारलायनायखौ? जोबोद थान्दा। लाबो लाबो। सफैबाय नै जायगायाव, होबायानो सासे। ओइ दे दे ओइ गोजौआवबो दंजोबो ने ओरै होनोसैलाय दाननाया बेयाव। बिनिखौ साफा दानजोब्बाय जों, बरिया बरिया दंमोन। दा बैयाव दाननानै दोनखानायखौ लानानै ब्लड। नैबे बस्थासे, नैबे बस्थासे, नैबे बस्थासे, बस्था बेसे जाखो? बस्थाथाम, बस्थाब्रै, बस्थाबा, सयथा। लाबोबाय नै ओइ मेंग्लिजोब्बाय खोमा ने जालानि मानसिया इउस जाबावबाय। ओइ नै बस्थाया जाला मानसिफ्रा गाखोबावनो हाजो गाखोबावनो औवा नांगौ नोंसोरनो औवा। ओंखारबोफिनबाय, बाननानै लाबोबाय बस्थानै। बाननोथ' हाखाया बिराद गिलिर। मा गिदों हाजोखौ नायनानै? बैयाव थांदोंमोन थिखिनियाव। हैस।